Hey, लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जाहैबाय जे बिजनि टाउनाव मोनसे पार्लार जोंनि मोनसे पार्लार खुलिदों गोदानथ' नङा थांनाय 2017 आवनो खुलिनाय जादोंमोन दा 2017 निफ्राय खुलिनानै दा दाबसे जायगायाव होदोंमोन बै जे जायगायाव होदोंमोन बै जायगाया माने मालिकआ गाव गुबुन दखान होनोसै होननानै जोङो रुमखौ एंगारनो गोनां जादों दा बेनिनो बिजनियावनो ओरै पानबारि थांग्रा लामायाव जोङो गंसे न' लाफिनदों मोनसे बिल्डिंआव बे न'आनो जाहैदों दानिसो बान्दबनि सानजाहा थानाय गोदानै SBI नि ATM खुलिदों बे बिल्डिंआवनो न' रुम गोदान लाफिननाय जादों दा जोङो बेयावनो बे पार्लारखौ खुलिनाय जादों अब्ला आं नोंथांमोननो दिनै बे पार्लारखौ दिन्थिनो सानदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय आरो पार्लारनि कन्डिशना माबायदि बोरैहाय जादों बेखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो नोंथांमोनखौ बिदिब्ला आङो खावलायबाय नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलाङो Yo. Welcome, Ada. Hey. Sing view ah. Moजां नुदों. नैबे आयना मोननै बाहायदों बेनिफ्राय नैबे चेयर दङ लोगोसे कैश काउंटर बेनिफ्राय नै मोनसे ट्रले टुल मा होनना बुङो औ बे स्ट्रिमार ना हेयर स्ट्रिमार नैबे हेयर स्ट्रिमार मोनसे बेड दङ मेसिना बेनिफ्राय नै बेसिनखौबो बहायदों रेगा नै रेक नायनो हागोन नोंथांमोना माबायदि नै बे एसेबां क्लियार नुवाखै लाइटआ थिग नङा नै ओरैहाय दङ लुक्सा नै ओरै पार्लारनि सिंनि लुक्सा बेखिनि आरो नोंथांमोना बेखिनिखौनो दिन्थिनाय जाबाय आरो बयनिख्रुइबो साबसिन नोंथांमोना खोन्थानो गोनाङा जाहैबाय जोंहा नुथाय रानी ब्रह्म मामि एरनावलाय दे खेबसे मिनिलाय मामि मिनिलाय बुरलाय मामि आसि जाबाय बिदिब्ला लोगोफोर आसा खालामबाय नोंथांमोना बेथ' भिडिअखौ मोजां मोनबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो हायोब्ला नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ